Nesibali Iswari. गामियालाय माथो Aksiburi. बहा फैसा दोनामोन नोंलाय Ang fasa donayaबो बेयावनो दोनदों सिनानो. बेसेबांसो दोना Ang बिजामादै जायोमोन. सानसेयाव बेसेबां दोना एकस' सल्लिस दोनहरदो आं. बेसे गोबावसो नै मुसुर जाबायमोन. बर'दिनाव बख'नांगौसैमोन. बेसेबां ओमफ्राय बुंबाय बिसोरो नै आयै बर'दिनावहाय आङो बख'ना होफैनायसै नोंसोरो ओरैनो खस्थ' मस्थ' जाथ'दो बर'दिनखौ आयै होनबाय ओमफ्राय आरो गोदान दोनहरबावबायमोन आङो बे मुसुर जानानैहाय माबा हाथाय बिस्थिबार खुंब्रैनि दोनहरबावबायमोन आं बेसेबां दोना एकस' बे दा दोनहरगोदाना 130 नों मा मावनानै दोनोमोन फैसाखौ आं ओरैनो मुजिरा हाजिरा मावो बोराय गैयालाबो ओरैनो मालायफोरनाव सिथ्ला सिबबाबायो गय खावो आंनियाथ' बोराय गैलाना हारसिङै जायो हारसिं जायो आं आबौ आंहा बोरायबो गैला माबो गैला ओरैनो मा कन्डिसना नोंखौ दा आंखौ थगायनानै दोनखो ओरै बुंबा बिमा लिङोथ' बिखुनजो जायो नै आयै ओरै खालायनानै दोनहर दा मोजां नोंनि फैसाया थायगोन एरैगोन होननानैहाय बुंबाय ओमफ्राय दा बे बोजों मोननो बोजों हामानो गैया लामा नायोसो नायो गैया फैसाखौ मोनफिनासै मोनाखिसै गैया दा फैसाखौ नांगौना नांला नोंनो फैसाखौ नांगौ आंनो आबौफोर आं दा गैया गारा दोनहरदो आंनि जाखोन्दा रावबो गैयाना रान्दि मानसि आङो लोमगोन सागोन आंखौ सोर नायनाय आंथ' नांफिनगौ आं एरोखोमा होनना दोनहरदोंमोन आं आबौ बिसोर मोजां बुंबायलाय आखायनो दोनहरबाय आङो थांनायालाय थांगासिनोखा आंना मेगनाबो थाइसेया नै माइ गायै नारा थुख्ल'नाया मोजाङानो नुवा खाना जाना थाबाय बे थाइसेल' मोजां ज' फैदों मादैबाव जोङो बुमुखि समाबाय समथियाव फैसा दोनदोंमोन सोर एजेन्टनाव दोना कन्डिसन नार्जारिनाव बेसे गोबावसै दोननाया जोङो दोननानै गोबावसै जाबाय दा नभेम्बरावबो मिसुर जानाय दङ डिसेम्बराव मिसुर जानायबो दङ बियो होआखै दा गोबां मानसिनि दङ आरो गोदान खांनायबो दङ बेखौबो होआखै दा जोङो बेखौनो जोंनो रायजो राजायै जा बयनोबो मिसुर जानायखौ होयैखाय जोङो फैबाय बेसेबांसो मानसिनि दङ लाख मानसि दङ जों सराइबिल ओनसोलावहाय गोबां गामि दङ बे गामियाव दंजोबो फैजोबाखै रावबो फैयाखै कन्डिसना लोगो हमदों ना हमाखै लोगो हमदों जोङो बियो होनदों आङो एखमबा होनो गसाइगावआवसो एखमबा होनो क'क्राझाराव आरो फार्स्ट टाइमाव जों लोगो हमनो होननानै जों फन खालामनानै लिंहरबाय होनबाय बियो बिसमुरि ना कारिगाव बहायसो सोरनिबा सारादु सोरबा दैमालुनि सारादुआव फैदों आं होननानै बुंबाय बियो बहाय ओमफ्राय जोङो बियो खारबाय थगायबाय होननानै जों दोनथ'लायबाय उनावहाय आरो जोङो अखानायै आरो उनावहाय आइसि सानाव फैबाय जोङो होनफैबाय ज' लोंहोर फैनानै जों होनफैबाय रायजो राजा आइसि सारा होनबाय जोङो बे केसखौ जों लाखिनो हाया केन्द्रनि गसाइगाव फैदों नामा नोंसोर औ ओंखायनो गसाइगाव फैदों ओमफ्राय रायलायनो मोनबाय अफिसारजों रायलायनो मोनाखै फैसाखौ मोनाबा मा खालामो नोंसोर जों फैसाखौ मोनाबा थाङा गसाइगावनिफ्राय जोङो असि सारा कन्डिसनखौ लेंहरनानै होनांगौ जोंनो थाखाखौ होनांगौ नों बेसेबांसो फैसा मोननांगौ आङो मोननांगौ 90,000सो मोननांगौ दा बेबायदिनो गोबां मानसिया मोननांगौ औ गोबां मानसिया मोननांगौ सोरबा 1.5 लाख सोरबा 2 लाख सोरबा 3 लाख मोननांगौ सोरबा 60,000 सोरबा 50,000 सोरबा 40,000 मोननांगौ जोङो सि दायो सोरनावबा माबा खामानि दङब्ला
बेखौ जों मावहैयो हाजिरा मावो सोरबा टट' सालायो सोरबा दखान होयो सोरबा माबा माबि खामानि मावो हाजिरा थगायबाय नामा थगायो नै आब' नै नानिस नै आदै नै आबै गोदै गोदै रावजों जोंनिफ्राय थाखा बरननानै लाबोयो आरो आंथ' दोनबावासोमोन आब'खि आब' आं थासान्दियाव दागि सरखार गभर्नमेन्टआ माबा खालामबालाय सिल खालामबालाय आं दङ ना आं हरगोन आंखौ दागि आं गामिनि मानसि आं खाराना होननानै आंखौथ' गले गले खावलायनानै लाबोदों सुक्रुदेब बसुमतारी गामिनि नामा खखालागि मानो फैदोंसो गसाइगाव दोननो गसाइगाव फैनाया दा बे खन्देस्वर नार्जारिनि जुनै फैनाय जादों माने आङो गामियाव दखान फिसा दङ बेवहाय साइकेल मेकार होयो ओमफ्राय दा बे मेकार होनायावहाय बे दखानाव सानफ्रामबो थाङो फुस्लायहैयो आंनाव दोनहर बाबु आंनाव दोनहर रेकारिं दोनहर जा हायो दोनहर बेबायदि खोथा फैसा दोननो थोनहैबाय थायो मा कम्पानियाव दोनो कम्पानियाखौथ' बोरैबा होननांगोन भुमिखि औ समाबाइनि बेसेबां दोना नों दिनाव आङो दिनावहाय 200 दोनदोंमोन गाव मोजां बुंनायखाय नोङो 5 बोसोर दोनोब्ला 200आव 3,60,000 जायो नोंना बिमा थाखाया 3,60,000आव नोंनो 4,32,000 मोनगोन नोङो होननानै गावनो लिरनानै होदों बेसे गोबाव जाखोन दोननाया आङो 2 बोसोरनि बारबाय आंनि फैसाया दा आंनि एकदम निजिथ' थाखा हरनायानो 1,72,600 जाहैबाय दा फैसाखौ मोनफिना मोनफिनाखै नों दाथ' फैसा थाइसेबो मोनफिनाखै आङो दा बेनिखायनो मा बुङो दा जागोनल' होनबाय थायो बियो सानफ्रामबो जेरावखिया लोगो मोननानै सोङा मानो दहाय फुङावबो आं लोगो मोननानै सोंदोंमोन लोगो हमनानै ओमफ्राय बावबो बुंबाय सरकारानो दाबो अर्डार होथ'वाखै बाबु अर्डार होब्लानो जागोन जायोब्लानो नोंसोर गासिबो मोनजोबगोन होननानै ओमफ्राय आं दोनहरनाय समाव आं फार्स्टआव होनखादोंमोन थाखायाथ' आंनो 5 बोसोर दोनोबा 3,60,000 जायो बिनि गेजेराव जुदि 5 बोसोर दोननायनि गेजेराव जुदि 3-4 बोसोर थांनानै जुदि माबा मोनसे खैफोद जायोबा माबा मोनसे बन्द' थन्द' जायोबा बहाय आं बे थाखाखौ मोनफिनगोन ना मोनफिना आं थाखाखौ होनदोंमोन ओमफ्राय बिनि गेजेराव होनबाय बियो माबा मोनसे बन्द' जायोबा हथात जायोब्ला आंलाय माथो बबेनिथो मानसि आङो जायगानि मानसिखा नोंनि थाखाया बेसेबां जादों बेखौ आङो गासिबो नोंनो रग' साननानै होफैफिनजोबगोन बे खोथाखौ बुंदों दाथ' सरकारा जेब्ला माबागोन खुलि होगोन अब्लासो बिनि उनावसो मोनगोन बेबायदि खोथा बुंदों आरो ओमफ्राय मोनगोननि खुलिनायनि दिन थारिखबो होनो हाया बियो दिन थारिखबो जों हिसाबावथ' 600 बेसेबांबा खोनादों आङो गासै बेसेबांसो फैसा बेनावहाय दाथ' मथा मथि 3 कौटिसो दङ बेनावहाय 3-4 कौटिसो दङ लोगो हमबाय नोंसोर कन्डिसनखौ लोगोखौथ' बियो मोजाङैनो खोथा रायलाया ओमफ्राय गाव एरायनानै थायो दाबसे उमुक जायगायाव दङ होननानै खाथायहरो फासायबाय थायो बियो ओमफ्राय फन खालामनानै रायलायहरबाबो बिदिनो फासायहरो नोंसोर जेबो सिन्था खालामनाङा जानांगौआ जाखागोन जेब्ला सरकारा हंगारनानै होगोन अब्लानो जोङो खुलिनानैहाय जाखिनि बयनिबो होनांगौखौ जों होजोबगोन बेबायदि खोथाखौ बुङो आरो सराइबिल आउटपस्टआवबो केस होनायनि खोथा होनदोंमोन मा बेखौथ' जोङो गावसो माने दाख्लै जों रायजोआ फैदोंमोन फैनानै रायलायफैदोंमोन ओमफ्राय दा बहाय थानानि मानसिया असिया बुंदों जों बेखौ दायथ' लानो हाया नोंसोरो मानसिखौल' जेबो नस्थ' दाखालाम दाबुलाबाय ओमफ्राय नोंसोरो जेरैबो जाथारलाब्ला बिनि सम्पथिया जाखिनि दं बेखौ नोंसोरो रायजोआनो बुथुमनानै गासिबो रायजोआवनो दोनजोब माने न' बां हा हु गासिबो नोंसोर सेनानै लाजोब ओमफ्राय कन्डिसननि न'खौ बिदि होननायखाय जोङो नागिरहैदोंमोन ओइदिनखालिथ' गावो दस्रायावसो दं होनबाय ओमफ्राय दाना फिसाला बिहामजोआबो बुंबाय बिहावसो लादों थाखाखौथ' बिफासो लादों जोंथ' लायाखै जों जेबो मिथिया होनबाय दा गारजेन गैयै हिसाबै जेबो खालामालासिनो फैबाय आरो दिनै मानो फैदों नोंसोर ओमफ्राय दिनैहाय बेनो जोंनोथ' थाखाखौ नांथारगौ जोङो इसेबां खस्थ' खालामनानै खामायनानै गरसे गरनै आंथ' दखानजोंबो सानसेयाव 200 हजोबनो हाया आङो बिदिनो माइ गायनाय माइ एफा एनै फानदेरदो हरो बेसर फाथो बायदिसिना मावो ओमफ्राय बेवहायथ' नोङो आङो 200 नालाय मासाव 6,000 जायो 6,000खौ आं दखाननिफ्राय बहरायनानै हरजोबनो हाया बेजोंनो माल सोनांगौ ओमफ्राय न'नि बिदिनो माइ बायदिसिना फाननानै आङो जमा मोनखागोन हिसाबै आसा खालामनानै आङो होमब्लाबो फुराय हरजोबो आरो बेनो थाखाखौ दा फैसाखौ मोनाबा मा खालामो नोंसोर फैसाखौ मोनाबाथ' जोंथ' मानिया जोङो मानसिखौ नांगौ ओमफ्राय बेयो जोंनो पासबुकखौबो होआ माने उथायनानै लाबोयो ओमफ्राय जोंनो ओरैनो माबाल' होयोबो ओरैनो रेजिस्टारि खाथा बायदि डाइरेक्ट फिसाल' होयो ओमफ्राय ओरै होनो बियो रेजिस्टारि खाथाखौ बियोबा नोंसिनो मानो बाबु आंसो नोंसिनिफ्राय उथायना लांना मास आं होयो नालाय दा आंसो लांफाबाय थानांगौ बे रेजिस्टार खाथाखौहाय बे हिसाबै बिदि होननानै बियो होआ पासबुकखौहाय दा कन्डिसना नोंसोरखौ थगायबाय नामा थगायनायानोथ' जाहैबाय दा थगायगासिनोसो दङ न'आवबो लोगो मोना एराय थायो बियो दा थगायो गावनो दाखालिहाय
शुक्रबाराव डेट लाबाय दा दिनैनि दिनाव डेट लादोंमोन दा दिनैबो हनै गावनो खारखुमानायानो जाहैबाय बेनो आरो আমার আহার হল যোৱাকালি গোসাইগাঁৱৰ অচি গৈছিল তাৰপিছত জিঅ' ছাৰ গৈছিল আমাৰ চুৰিপাৰাত তাৰপিছত আমালোকৰ মিটিং হ'ব বিচাৰিছিল হোৱা আছিল আজিৰ তাৰিখত যোৱাকালি আমালোকে চৰাইবিলৰ আইচিৰ লগত আমালোকে আলোচনা হৈছিল তাৰপিছত কণ্ডিশ্যন নাৰ্জাৰীয়ে লিখি দিছিল বোলে আজি মিটিংটো হ'ব বুলি চুৰিপাৰা বলপিলত তাৰপিছত কি হৈছে এইটোৰ আগদিনাই এই যে গোসাইগাঁৱৰ অচি আৰু জিঅ' তাৰপিছত চৰাইবিলৰ আইচি ছাৰ সিহঁতে গৈ আমালোকক ইয়াতে মাতা হৈছে মিটিংটো হ'ব ছাৰ এই যে কণ্ডিশ্যন নাৰ্জাৰী সপ্তাহে কালেকশ্যন কৰে কোনোবা 20 টাকা কোনোবা 50 টাকা কোনোবা 100 টাকা কোনোবা 1000 টাকা যিমান পাৰে এনেকুৱা জমা কৰি ৰাখিছিলোঁ বোলে এইটো এতিয়া কি কৰিছে সি বোলে অফিচটো বন্ধ হৈছে বুলি আমালোকক এতিয়ালৈকে পইচাটো নিদিয়ে যিমান মিটিংটো দিছে কাৰোবাৰ বিজুৰি হোৱা নাই এনেকুৱা এই পইচাটো এতিয়ালৈকে আমালোকে পোৱা নাই সেইটো কাৰণে আমালোকে তাতে মিটিং কৰিবলৈ বিচাৰিছোঁ কণ্ডিশ্যন নাৰ্জাৰী কি হয় তেওঁ কি হয় কণ্ডিশ্যন নাৰ্জাৰী এজন এজেণ্ট ছাৰ কিহৰ এজেণ্ট এই যে প্ৰাইভেট লিমিটেড কিবা এটা আছে না ভূমিকা গ্ৰুপৰ এইটোৰ এজেণ্ট হয় ছাৰ কিমান টকা উঠাইছে টকা উঠাইছে মোটামুটি বহুত হ'ব ইমান মোটামুটি 9,000 মানুহৰ টকা কোনোবা 500,000 মোটামুটি হ'ব এবাৰ 2 কৰোৰ 5 কৰোৰ নিচিনা হ'ব টকা ঘূৰাই দিয়া নাই একজনকো ঘূৰাই দিয়া নাই এতিয়া কি কয় তেওঁ সি কৈ আছে অফিচটো বন্ধ হৈছে এতিয়া নিদিম তাৰমানে তাৰ মুখৰ পৰা এতিয়ালৈকে আমালোকে একো কথাটো বুজি পোৱা নাই তাৰ ঘৰত গ'লে তাৰ ঘৰটো তালা মাৰি থাকে ক'তবা যাই থাকে তাৰপিছত কি হ'ল এদিনা আমালোকে ৰাইজে খং কৰি সি তালা মাৰিব পাৰে আমালোকেও তালা মাৰি দিম সেইটো কাৰণে এদিনা আমালোকে তালা মাৰিছিলোঁ তাৰপিছত তালা মাৰাৰ পিছত চৰাইবিলত অলপ হাংগামা হৈছিল আমালোকৰ আজি এইটোৰ কাৰণে ইয়াতে অহাটো এতিয়ালৈকে আহিছে ইয়াত কি কৰিব আপোনালোকে আহিছে যে ইয়াতে আইচি ছাৰে আমালোকক অচি ছাৰে আমালোকক মাতিছে অচি এতিয়াতো নাই অচি ফোন কৰিছিলোঁ অচি কৈ আছে আমি চৰাইবিলত থানাত আছোঁ যদি চৰাইবিলত থানাত আছে তেনেহ'লে তাতে আমালোকক মাতিব পাৰিলে এতিয়ালৈকে তাৰ অচি নাই এতিয়া আমালোকে সোমাইছিলোঁ বেলেগ আৰু অচি আছে সিহঁতেতো আমালোকক কৈছে আমিতো মতা নাই তহঁতে সি আহিলে তহঁতে আলোচনা কৰিলে কণ্ডিশ্যন নাৰ্জাৰী আপোনাৰ টকাখিনি মাৰি দিছে নেকি মাৰি দিছে ছাৰ মাৰিছে চব টকা মাৰি দিছে চব টকা মাৰিছে সি কি কৰিছে এতিয়া ভাল মাটি জমিন কিবা কিবি মাটি কিনিছে সুপাৰী বাগান কিনিছে মাটি 3 জেগাত কিনিছে এতিয়া নাচৰাইবিলত কিনিছে দাঁতগাড়ীত কিনিছে কলেজৰ জমদুৱাৰ কলেজৰ ওচৰতে কিনিছে তাৰপিছত ছাইড লগত কিমানত আৰু সুপাৰী বাগান কিনিছে তাৰ সি কাম কৰি একো কাম নকৰে মাত্ৰ দৰ্জী কাম কৰে বৃহস্পতিবাৰ